खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि बिथांमोनसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय। बे समाव जोङो दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं बालिसिता गामियाव मानगोनां बुदावला दैमारि सोरगोआरि बुदावला दैमारि बिथांनि न'खराव दंफैयो। दिनै बिथांनि दाहा गारनाय। दा बे समाव जोंजों दङ उदालगुरि जिल्ला लाइमोन आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि रजेन दैमारि बिथांनिफ्राय जोङो दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै माखासे खोथाफोर मिथिनो नाजागोन। खुलुमबाय आदा। नोंथांनिफ्राय दिनैनि हाबाफारिनि सोमोन्दै माखासे मिथिनो लुगैदों। दिनै मा हाबाफारि लानाय जादों बेखौ एसे फोरमायनो हागोन नामा? दिनै बिथाङा जेनेबा जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि मानिनां बुदावला एबा बुदमल दैमारि बिथाङा जा रुंसारि जालांदोंमोन, बिनि दिनै सारादु एबा थारनाय हाबाफारिखौ जोङो दिनै जागायदों। बे हाबाफारियाव गोबां जोंनि जिल्लानिफ्रायनो मावथि फारियाफोरजों लोगोसे गोबां बाथौनि गेदेमा सुबुं बिथांमोना नुजाथिफैदों। दा बिथाङा बे समाव जोंहा दिनैनि बे हाबाफारियाव आर'जआ सोलिबाय थादों। लोगोसे बेनि मावनाय आरो बिथांनि जा बिहोमा बिथांखौ नोंथांमोना मिथिखागौ। जा बिथाङा उन्दै समनिफ्रायनो जा समाजनि खामानियाव आग-फाग लाबोदों आरो लोगोसे समाजजों लोगोसे धोरोमखौ जों बोरै फेहेरनांगौ, जों बर' सुबुं हिसाबै जा बर'नि जा आसार खान्थिजों जा सोलिनांगौ, बर'नि जा धोरोमखौ जा फेहेरनांगौ, फोरखोमनांगौ, बेनि सायाव बिथाङा गोबां बिहोमा होलांदों। आं बेखौनो बुंनाय थाबाय। दा बे समाव जोंहा आर'जनि हाबाफारिया फैयै फैयै गेजेर नांबाय एबा जोबनायनि लामाथिं फैबाय थादों। दा नोंथांमोना बे समाव आर'जनि हाबाफारिया सोलिबाय थादों। दा बे समाव गोबां सुबुंनिफ्राय सफैनो हानाय माखासे दुलाराय बाथौ गौथुमनि बिबानगिरिफोरजों लोगोसे जिल्ला आफादनि बिबानगिरि बिथांमोना बे समाव आर'जनि हाबाफारिखौ लाबाय थादों। नोंथांमोना थारैनो नुनो मोनदों। दसे समनि आर'जनि हाबाफारि जोबनायनि उनाव जोंहा गौथुमनिनो माखासे बिबानगिरि बिथांमोनजों मोनसे सावरायमेल दङ। बे सावरायमेलाव जिल्ला आफाद, मिरु आफादजों लोगोसे देब आफादनि, गामि आफादनि गासै सुबुंफोरजों जोंहा मोनसे सावरायमेल लागोन। दसे समनि उनाव सावरायमेलखौ लानाय जासिगोन।